खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि अमृतपुर गामियाव दिनै एमएलए जिरन बसुमतारिया आंगनबाड़ी बिल्डिं बेखेवदों। बिटिआर सरकारा गुबुन गुबुन ओनसोलफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जेरै अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारि लानाय बायदिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय अमृतपुर गामियावबो दिनै गोबाव सम लांदां जानानै थानाय गोदानै लुफुंजानाय आंगनबाड़ी बिल्डिंखौ सेनं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारिया गावनि आखाइजोंनो बेखेवनानै होयो। बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनायनि थांखिजों बायदि बायदि जेरै गेलेनाय बिथिं सोलोंथाइ बिथिंफोराव जौगाहोनो नाजानाय बायदिनो थिग बेबायदिनो आंगनबाड़ी बिल्डिं बेखेवनाय हाबाफारिखौबो नुनो मोननाय जादों। आरो बे गोदानै लुफुंजानाय आंगनबाड़ी बिल्डिं बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लायो चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्टनि अफिसार सुपारभाइजार आरो रायमना भिसिडिसिनि मासिगिरि एन्टनियास बसुमतारिजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बे आंगनबाड़ी बिल्डिं बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै सेनं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारिया मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। मडेल अंगनवाड़ी सेन्टार बे सारा आसामाव जागासिनो दङ आरो बिनि गुबै थांखियानो जाबाय जे माखासे सिगांनि थाखानाय अंगनवाड़ी सेन्टारफोर दङमोन बै समनि जे बिल्डिं आरो दानि बेवहाय गोबां फाराग दङ। दाना आदर्श बादि मोनसे अंगनवाड़ी सेन्टारखौ गायसननाय जादों। थांखिया जाहैबाय गथ'साफ्रा सोलोंनायजों लोगोसे जाहाथे गाहाम देहाखौ लाखिनो हायो, मोजां परिबेसखौ लाखिनो हायो, बिनि थाखाय सारा आसामाव बे हाबाफारिखौ लादों। आरो बे रोखोमैनो जोंनि गसाइगाव बियाबावबो गोबां माखासे मडेल अंगनवाड़ी सेन्टारखौ गायसननाय जाबाय आरो माखासे लुफुंनो थाखाय बाखि दंबावो। बे अलरेडि माखासे सेंसन जाबावबाय। दा जों दिनै अमृतपुर आरो सिमलाबारि लोगोसे कक्सागुरि गगुलकाटा बे मोनथाम मडेल अंगनवाड़ी सेन्टारखौ जोङो बेखेवनो आखायाव लागासिनो दं। दा अलरेडि जोङो अमृतपुर बे मडेल अंगनवाड़ी सेन्टारखौ जों बेखेवखांबाय। बावहाय डिपार्टमेन्टनि सिडिपिअ बायदोंमोन दङ आरो सुपारभाइजार बायदोंमोन दङ, लोगोसेयैनो बिनि वार्कार आरो हेल्पारजों लोगोसे जोंनि कमिटिनि आफादगिरि आरो ओनसोलनि मानगोनां सिबिजाथाव बुद्धिजीबि बिथांमोनबो दङ। दा गासै हाबाफारिया मोनसे मोजाङैनो जाफुंदों। जोबथारनायाव मिजिंथिदों बे मडेल अंगनवाड़ी सेन्टारखौ जाहाथे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जोथोनै लाखियो। इन फिउचाराव गथ'साफ्रा बेनिफ्राय फरायलांनानै गोजौ थाखोआव फरायलांनायनि जाहाथे मोनसे खाबुखौ मोनो आरो जों बेखौ जोथोनै लाखिनानै जेरै मडेल नाम बेबायदि मडेलै जों दोनबाय थानो हायो बेखौनो खावलायदों। आरो लोगोसेयैनो जोंनि माखासे लुफुंनांगौ जे हाबाफारि दंबावो बेखौबो जोङो थाबैनो मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय आरो बिनि थाखाय आसाम सरकारा फेस वाइसै जोंनो बे न'खौ हरगासिनो दङ।